मानसिया थांनाया दाखालिनो थांदों दाबो सहैयाखैनो गाव थाग्रायाव। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों गावनि न'निफ्राय खामानि मावनो थांनाया दासिमबो सहैयाखै गावनि जायगायाव। दा बेनि सोमोन्दै जों दिनैनि बे भिडिअ सावरायगोन। अके रायजोफोर, जायबा मानसिया गोमादों बे मानसिनि मुङानो जाबाय मिजिं ब्रह्म आरो लोगोसे बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट, गामिया जाहैबाय फाइकान्दारा आरो लोगोसे बिसोरनि पुलिस थानाया जाहैबाय काजिगाव। बे जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय काजिगाव। बे मिजिं ब्रह्मआ बिश्वनाथ सारियालियाव खामानि मावोमोन जाहैबाय। बे जेरावबा खामानि मावो बे अफिसनि मुङानो जाबाय एसआर इन्टारप्राइज अफिस। बे एसआर इन्टारप्राइज अफिसावनो बे मिजिं ब्रह्मआ खामानि मावोमोन जाहैबाय। अफिसनिफ्राय न'आव आलासि जानो फैदोंमोन आरो न'आव आलासि जानो फैनायाव ओंखाम गोरलैबो जालांदोंमोन जाहैबाय। थिग बेबायदिनो ओंखाम गोरलै जाखांनानै जेब्ला बिश्वनाथ सारियालिसिम थांनानै ओंखारलाङो, दिनैसिम सप्तासे बारलांबाय नाथाय दासिमबो बिश्वनाथ सारियालिसिम मोनहैयाखै होननानै खौरां फोरमायहरदों। दा बेखायनो बिथांमोननि न'खरनि बिथांमोना गोबां दुखु, गावनि फिसालानि खोथा साननानै टिपकाय क'क्राझारनिफ्राय फैदोंमोन बिश्वनाथ सारियालिसिम। टिपकाय क'क्राझारनिफ्राय बिश्वनाथ सारियालिसिम सानसेयावनो मोनफैयो। नाथाय दिनैसिम सप्तासे बारलांबाय दासिमबो बे मिजिं ब्रह्मआ गावनि थानाय जायगासिम मोनहैयाखै। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय मिजिं ब्रह्म। नोंथांमोना मोजाङै नायनानै ला। बेफोर आंनि भिडिअ नायगिरि लोगोफोरा बे मिजिं ब्रह्मखौ सिनायोब्ला बा नुदोंब्ला थाबैनो नैबे स्क्रिनाव फन नाम्बारफोर दं, बे फन नाम्बारफोराव थाबैनो खौरां हरदो, फोरमायहरदो। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ जाहैबाय मिजिं ब्रह्म बिथांनि बागै। दा बे मिजिं ब्रह्मआ गोमानानै दं। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। आरो लोगोफोर बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम जाहाथे बे मिजिं ब्रह्मखौ मोननो हायो।